সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai mantrakni bokhaktei mungsa bo sayakho সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai mantrakni bokhaktei mungsa bo sayakho সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai mantrakni bokhaktei mungsa bo sayakho সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai mantrakni bokhaktei mungsa bo sayakho সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai mantrakni bokhaktei mungsa bo sayakho সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাকনি থানি থুংনাই রগনি যে লিস্ট হরমানি আরো দীপানি মুং গरै পাইথগ তালচিনিয় দীপানি মুং লিস্টনি খরকসানি বিসुंग गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतन नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइक'गो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेम फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्ट काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट bo koimong khlaimani phiaba thungnai मान्त्राकनि bokhaktei mungsa bo sayakho
সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা थोंनाय मानत्राकनि थानि थोंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा ओंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइ मानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थोंनाय मानत्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइ मानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थोंनाय मानत्राकनि बोखाक्तै मुंसाबो सायाखो
সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থুংনাই মান্ত্রাकनि थानि थुंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखनलानि बेलायनो बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरे लिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थुंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इभेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थुंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसाबो सायाखो
সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो সর্বভারতীয় জিমনাস্টিক মথা থংনাই মান্ত্রাकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै पाइथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरकसानि बिसुंगो गरै ते थंनाय मान्त्राकनि बखाक्तै रायदानि गाहाय बिनि बागै भारतनो नायखलनानि बेलायनि बेजुवा अंनाय आबो हाइकगो दीपानि मुं लिस्टनि नरेलिखा पियाबा 11-12 जुलाइ भुवनेश्वर जिमनास्टिकनि ट्रायल आर्टिस्टिक जिमनास्टिकनि पुइलानि थाइमानमानि दीपा आबनि उलो एशियान गेमो फाइ मानजा फाइना बागै थंनाय मान्त्राकनि थानि कयमं खलायमानि 2016 बिसिव रियो ओलम्पिक बेल्ट इवेन्टो काइबुरिनि थाइमानखा जिमनास्ट ब कयमं खलायमानि पियाबा थंनाय मान्त्राकनि बखाक्तै मुंसा बसायाखो
सर्वभारतीय जिमनास्टिक मथा थंनाय मान्त्राकनि थानि थंनाय रगनि जे लिस्ट हरमानि आरो दीपानि मुं गरै बायथगो तालचिनियो दीपानि मुं लिस्टनि खरक